गोरलै इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय आरो दिनैनि बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों एक्सारसाइज थामहिनबा सोंथि 3.4 नि जों गिबि 1 नाम्बार कुइसननिफ्राय जों सावरायजेनगोन आरो बेवहाय 1 नाम्बार कुइसनाव मा होनाय दङ स' नोंथांमोना जेब्लानोखि बे भिडिअखौ नायगोन अब्ला नोंथांमोना गावबा गावनि लोगोआव गावबा गावनि टेक्स्ट बुकखौ लाबानो जाबाय जाहाथे कुइसनफोरखौ नोंथांमोना नायलांनो हायो आं कुइसनखौ नोंथांमोननो दिन्थिनो एसे उसुबिदा जागोन बाट आं नोंथांमोननो फरायनानै कुइसनखौ होनो नागिरदों बेवहाय नाम्बार 1 कुइसनाव मा होनाय दङ गाहायाव होनाय अनजिमाफोरखौ रोदा सानजाबगिरिनि सानजाब मोन्थायाव फोरमाय जोंखौ बेवहाय रोदा सानजाबगिरिफोरनि सानजाब मोन्थायाव फोरमायनो होदो दा बेवहाय गिबि कुइसन थामहिनबा बे 1 नाम्बारनि जोङो बेवहाय मा होनाय दङ बेनि सलुसनफोरा माबायदि जागोन दा बेवहाय 1 2 3 4 दा बेबायदि मोनसे सानजाब मोन्थाय होनाय दङ बेफोर जाबाय सानजाब मोन्थाय आरो बे सानजाब मोन्थायनि जोंखौ सानजाबगिरिफोरखौ दिहुननो होदो आरो बेफोर सानजाबगिरिफोरा मा जानो नांगोन रोदा अनजिमा जानो नांगौ दा जोङो बेखौ दिहुननोसै माबोरै दिहुनगोन दा बेनि सानजाबगिरिफोरखौ जोङो बेबायदि गिबियावनो माबायदि दिहुनना लानो हायो जोङो बेखौ बेबायदि खालामनो हागोन स' बे जाबाय 1 2 आरो 3 4 स' रोदा अनजिमा माने जोङो मा मोनथिगो 1 नि अनगायै जोङो 2 फोरखौ जोङो रोदा अनजिमा बुंनो हायो 3 बेनिफ्राय जागोन 5 7 बेनिफ्राय बिथिं 11 13 बिथिं बायदि बायदि जों मोनलांबाय थागोन स' बेफोरबायदि अनजिमाफोरखौ जोङो रोदा अनजिमा बुंनो हायो दा नैफोर रोदा अनजिमाफोरनि सानजाबगिरि जानो नांगौ होननानै बुंदो आरो दा नैबेखौ जोङो रोदा अनजिमाजों जुदि माबायोब्ला बा रानोब्ला जोङो माबायदि मोननो हागोन जों बेवहाय मोननो हागोन 2 बे फैसिगोन 2 फैबाय बेनिफ्राय जोङो बेवहाय मोननो हायो 2 × 6 12 बेनिफ्राय जोङो बेवहाय 1 थांगोन बेनिफ्राय 7 आरो नैबे 6 1 7 आ नैबेयाव थानाय रोदा अनजिमाफोरजों डिभाइड खालामजाबावो नामा बेखौ नोंथांमोना चेक खालामना नायनाय बेखौ जोङो डिभाइड खालामफिननो हालिया बेनि थाखायनो जोङो नैनि रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो लिरनो हायो स' डाइरेक्टलि जों बेवहाय लिरनो हागोन बिदि 2 × 6 1 7 दा नैबे सानजाब मोन्थायनि रोदा सानजाबगिरिया जाबाय 2 × 617 दा बेनो जासिगोन बे 1 नाम्बारनि गिबिनि सलुसनमोन बेनिफ्राय बेवहाय कुइसन नाम्बार 2 आव मा दङ जों बेखौ 2 खौ एसे नायनोसै बेवहाय कुइसन नाम्बार 2 दङ 10140 दा बेनि रोदा सानजाबगिरिफोरा मा जागोन दा गिबियावनो जों बेखौबो बेबायदि बानायनानै लानोसै दा बेखौ जोङो माबायदि बानायजेनगोन दा गिबियाव जोङो 10140 दा गिबियाव उन्दैसिन रोदा अनजिमाया जाबाय 2 जोङो बेखौ 2 जों डिभाइड खालामनो हागोन ना बेखौ गिबियावनो चेक खालामना नायग्रो जों बेखौ 2 जों चेक खालामना नायसै स' 2 जों चेक खालामबा बे जासिगोन 5 2 × 5 10 बे जासिगोन बेनिफ्राय बेयाव 0 लिरनांगोन बेनिफ्राय 7 14 आरो जाबाय बेवहाय 0 स' बे रानजाबाय 2 जों रानजादों बेनिफ्राय नैखौ आरो जोङो 2 जों डिभाइड खालामबावनो हायो 2 बे जागोन 2 × 2 4 बेनिफ्राय बेवहाय 10 थाबाय 2 सानजाब 5 10 बेनिफ्राय 3 6 2 सानजाब बेयाव जासिगोन स' बे जागोन 5 नोंथांमोना बेखौ मोनथिखाबाय माबोरै डिभाइड खालामनांगौ आरो जों सिगाङावनो मोनबोखादों नोंथांमोना उन्दै क्लास 8 9 फोराव मोनबोखादों बेबायदि डिभाइड खालामनाय प्रब्लेमफोरखौ स' कनफिउस जानो नाङा बेनिफ्राय आरो जोङो बेखौ दा 2 जों जोङो डिभाइड खालामनो हालिया जोङो बेखौ माजों डिभाइड खालामगोन दा 3 जों जोङो डिभाइड खालामनांगोन स' 3 आ मोनसे रोदा अनजिमायानो गोग्लैयो स' 3 जों जों डिभाइड खालामबा बेखौ जोङो मोननो हायो बेयाव जागोन 3 × 8 24 जाबाय बेनिफ्राय एसे आद्रा थाबाय 13 फैबाय बेनिफ्राय जोङो बेवहाय लिरनो हायो बेवहाय जोङो दा मा लिरगोन 4 थांगोन बेवहाय 3 × 4 12 बेनिफ्राय नैयाव जोङो लिरनो नांगोन 5 डिभाइड खालामब्ला बेनि जाफिननाय बेखौ जों मोननो हायो बेनिफ्राय आरो 845 खौ जोङो 3 जों रानजालिया स' बे मा थांगोन रोदा अनजिमा 5 जों थांगोन 5 जों जों डिभाइड खालामबा बे गिबियावनो जों 8 खौ डिभाइड खालामजेनबाय बे जागोन 1 5 1 5 बेनिफ्राय 34 थाबाय आद्राया बेनिफ्राय जोङो 6 थांहोनो हायो 5 6 30 बेनिफ्राय 45 थाबाय बेनिफ्राय बेवहाय 9 फैसिगोन
बा सानजाबखौ बोरजिबा जों मोननो हागोन आरो नैबे 169 खौ जोङो मा रोदा अनजिमानि सानजाबगिरि जागोन बे जाबाय 13 into 13 जोङो मोननो हायो स' बेनिफ्राय जों मोननो हाले जों बेखौ सेफायनोबो हानाय नंला स' बेनिखायनो नैबे 10140 सानजाब मोन्थायनि रोदा सानजाबगिरिफोरा जागोन नैखौ लिरनो हादों नोंथांमोना 2 into बे जागोन 2 into बे जाबाय 3 into 5 into बेनिफ्राय 13 into 13 दा बेफोर जाबाय रोदा सानजाबगिरि जों दिहुनबाय बेनिफ्राय बै जोबथारनाय लास्टथारनिखौ दिहुननोसै आरो नोंथांमोना बेखौ बानायना जे गेजेरनि मोननैखौ बानायनो नाजाब्लानो जाबाय आं दा जोबथारनायखौ बानायनानै होनोसै बेनिफ्राय जोबथारनाय कुइसना जाबाय 1020305 बेनि रोदा सानजाबगिरिफोरा मा जोंखौ दिहुननो होदों स' बेनि रोदा सानजाबगिरिफोरखौ जों सिगाङाव दिहुननाय बायदिनो दिहुननाया बेवहाय कुइसन जाबाय 1020305 दा गिबियाव नैबायदि खालामनानै लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना बे जागोन 1020305 बेनिफ्राय बेयो नैजोंबो थांनाय नङा बे जोङो नै लास्टनि डिजिटखौ नायब्लानो हमनो हागोन 3जोंबो बे थांनाय नङा स' जोङो डाइरेक्टलि बेवहाय रोदा सानजाबगिरि जाबाय 5 जों फज'नांगोन बेवहाय 5 into 2 बे फैबाय बेनिफ्राय 0 फैगोन बेनिफ्राय 4 फैगोन 0 6 1 जोङो मोननो हागोन बेखौ रानोब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बेनिफ्राय आरो नैयाव जोङो बे 5 जों थांला बे जासिगोन 11 जों डिभाइड खालामनो हायो 11 आबो जाबाय मोनसे रोदा अनजिमा स' बेनिफ्राय जों 11 जों सानजाब बे जागोन गिबियावनो 11 सेजै सानजाब 11 बेनिफ्राय 8 फैबाय माइनास खालामनानै बेखौ मोननो हागोन बे 551 स' डिभाइड खालामबा नोंथांमोना बेनि फिननायखौ बेखौ मोननो हागोन बेनिफ्राय दा नैबे आरो बे 13 जों थाङो जों 13 जों डिभाइड खालामनो हायो बेखौ बे जासिगोन 1427 जागोन 1427 आरो नैबे दा बेखौ जोङो मोनबो मा रोदा सानजाबगिरिफोरजों नैबे डिभाइड खालामजालिया बे 13 जोंबो खालामजालिया बे 17 बो जों डिभाइड खालामनो हाला स' बेवहायनो जों स्टप खालामना दोनबाय दा बेनि रोदा सानजाबगिरिफोरा मा जागोन दा बेनि रोदा सानजाबगिरिफोरा जाबाय बे जासिगोन 5 into 11 into 13 into बेखौ लिरनो हादो 1427 दा बेनो जाबाय बे कुइसन नाम्बार 1 नि रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुननाय जाबाय स' जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 मा बुंदों सोंनाय 1 आव होनाय अनजिमाफोरखौ रोदा अनजिमा ना जथाय अनजिमा आनजाद खालाम दा नैबे कुइसन नाम्बार 1 नि नैफोरबायदि होखानायखौनो थारमाने 1 2 3 4 1 0 1 4 0 दा बेवहाय दं 1020305 बेफोर गासैखौबो लानानै जों सोंथि 1 आव मा अनजिमाफोर होनाय दंमोन बेफोरखौ लानानैनो जोंखौ चेक खालामनो दे बे जाबाय मोनसे रोदा अनजिमा ना जथाय अनजिमा दा जों बेखौ नुनायावनो मोनथिखायो जे नैबे जाबाय मोननैनि बांसिन मा रोदा सानजाबगिरिफोरा दङ स' बेखायनो बेफोर गासैबो सोंथि 1 आव जा थानाय भेलुफोर बेफोर गासैबो जथाय अनजिमा जागोन स' बेवहाय नोंथांमोना दिहुननाय प्रसेसखौ बेबायदिनो दिहुनब्लानो जाबाय गासैबो सेम आरो जोबथारनायाव लिरनो हायो देयारफर बेवहाय मोनसेनि बांसिन सानजाबगिरिफोर रोदा सानजाबगिरिफोर दङ बेनिफ्राय आरो नैयाव लिरना होनोसै आं बेखायनो बेयो मोनसे बेवहाय लिरना होबानो जाबाय जथाय अनजिमा बेयो मोनसे जथाय अनजिमा दा बेबायदि जासिगोन आरो नैखौबो नोंथांमोना बेबायदि दिहुननानै आरो जोबथारनायाव निउस जा लिरनाय दङ बेखौ सिङाव लिरना होब्लानो जाबाय आरो नैनि थाखायबो गासैबो बे मोनसे लिरनाय स्टाइला बेनो जाजोबगोन गासैनिबो थाखाय स' बे जाबाय कुइसन नाम्बार 2 खौबो आं नोंथांमोननो बेयावनो बुजायना होखाबाय बेनिफ्राय जों कुइसन नाम्बार 3 खौ नायनोसै बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 आबो जोबोर गोरलै स' बेवहाय कुइसन नाम्बार 3 आव मा दङ कुइसन नाम्बार 3 आव बेबायदि सोंलु होनाय दङ स' सोंलुआ जाबाय बेवहाय n² - 2 महराव लिरनो हानाय मोन 5 रोदा
अनजिमाफोरखौ मख'नो होदो स' मोनबा रोदा अनजिमा जोंखौ जायखिजाया लिरनो होदो आरो बे मा जानांगोन n स्क्वायर माइनास 2 महराव फोरमायनो जानांगोन n स्क्वायर माइनास 2 महराव जोङो लिरनो नांगोन दा गिबियावनो जोङो जुदि जों n नि मानखौ n नैबे n आ जाबाय गासैबो मा रोदा अनजिमा जानो नांगौ दा बे जों गिबियावनो n नि मानखौ जोङो 2 निफ्राय जों स्टार्ट खालामनोसै अब्ला जोङो मा मोननो हागोन अब्ला आरो बे 2 खौ जों बेवहाय फजोब्ला मा मोननो हागोन अब्ला 2 स्क्वायर माइनास 2 बे जासिगोन 4 माइनास 2 इक्वल टु 2 नैबे मोनसे जोङो मा 2 खौ जोङो रोदा अनजिमा मोनबा बे 2 आ जाबाय मोनसे रोदा अनजिमा बेनिफ्राय नेक्स्ट जोङो आं बेखौ लिरबाय थालिया जुदि बेनिफ्राय n इक्वल टु गुबुन मोनसे रोदा अनजिमा जोङो 3 खौ लालायबाय जोंखौ 5 सिम जोंखौ लानो होदों मोनबा रोदा अनजिमासिम जोंखौ बानायनो स' बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय बेमोन जोंनिया स' बेनिफ्राय n इक्वल टु 3 बेखौ फज'नानै जोङो मा मोनो आं अब्लाखौ लिरबाय थालिया n इक्वल टु 3 बेनिफ्राय जोङो 3 स्क्वायर नियाव फज'दो 3 स्क्वायर माइनास 2 बे जासिगोन जोंनिया बेखौ जोङो मा मोननो हायो 3 स्क्वायर खालामबा बे जागोन 9 माइनास 2 9 माइनास 2 खालामबा जोङो 7 आरो नै 7आबो जाबाय मोनसे प्राइम नाम्बार थामहिनबा रोदा अनजिमायावनो गोग्लैयो बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा स' नेक्स्ट बेनिफ्राय नेक्स्ट जोङो n इक्वल टु नेक्स्ट रोदा अनजिमाया जाबाय 5 बे 5 नि थाखाय जों खालामनायसै बे जागोन 5 स्क्वायर माइनास 2 5 स्क्वायर खालामबा जोङो मोननो हायो 25 माइनास 2 बे जागोन 23 जों मोननो हागोन आरो बे 23 आबो जाबाय रोदा अनजिमायाव गोग्लैयो बेनिफ्राय n इक्वल टु जोङो 7 होनानै खालामना नायनोसै बेनिफ्राय बे जासिगोन 7 स्क्वायर माइनास बे जागोन 2 बेनिफ्राय बेवहाय जोङो लिरनो हायो 7 into 7 बे जागोन 49 माइनास 2 आरो जोङो 47 जोङो मोननो हागोन स' 47 आबो जाबाय मोनसे रोदा अनजिमा बेनिफ्राय जोङो आरो जोबथारनायाव n इक्वल टु जों 9 लाब्लाबो मा जायो जों रोदा अनजिमाफोरखौ मोननो हायो बेखायनो जों 9 खौबो लानो हागोन आरो बेवहाय आरो नोंथांमोना बिथिं जा लादों बेखौ माने रोदा अनजिमाबो जानो हागौ माब्लाबा बेयो मा बेबायदि नैबे रोदा अनजिमायाव गोग्लैया थेवब्लाबो जों बेखौ लानो हायो मानो होनब्ला जोङो नैथिं जोङो रोदा अनजिमाखौ मोननो हागोन स' बेनिफ्राय बे मा जासिगोन 9 स्क्वायर माइनास 2 बे जाबाय 9 into 9 बे जागोन 81 माइनास 2 81 माइनास 2 खालामबा जोङो बेखौ मोननो हायो 79 आरो जोबथारनायाव नोंथांमोना लिरनो हायो देयारफोर दिहुननो गोनां मोनबा बेयाव जागोन मोनबा रोदा अनजिमाफोरा जाबाय स' रोदा अनजिमाफोरा दा मा जासिगोन नैबे 2 जागोन 2 7 23 47 आरो मोनसे जाबाय नैबे 79 बे मोनबा जाबाय स' दिहुननो गोनां रोदा अनजिमाफोरा बेनो बेनिफ्राय जों नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 खौ जों नायनोसै बेवहाय कुइसन नाम्बार 4 आव मा होनाय दङ बेयाव दङ होनाय दं दि p मोनसे रोदा अनजिमा आरो p आ a खौ a टु दि पावर n खौ डिवाइड खालामो आरो फोरमान खालामदि p टु दि पावर n बे डिवाइड्स इन a टु दि पावर n कमा n इज ग्रेटार देन n इक्वल 1 थामहिनबा n नि माना मा जानो नांगौ 1 बो जानो हागौ आरो 1 नि गिदिरबो जानो हागौ होनना बुंदों आरो बेवहाय इसारा मोनसे होनाय दङ थिरांथि 9 आरो उनखान्थि 3 खौ जों बाहायनानै जों बेखौ फोरमान खालामनो हायो स' बेवहाय कुइसन नाम्बार 4 खौ जों बानायनोसै कुइसन नाम्बार 4 नि सलुसना जाबाय बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो होनाय दं बेवहाय p आ मोनसे रोदा अनजिमा स' बे होखानाय दङ कुइसनाव p आ मोनसे रोदा अनजिमा आरो मोनसे होबावनाय दोङो आरो मा होनाय दङ p आ बे a टु दि पावर n खौ मा डिवाइड खालामो होननाय दङ दा बेनिफ्राय जोंखौ फोरमान खालामनो होदोंमोन बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो दानिया स' दानिया जोङो मा मोनगोन 2 निफ्राय जोङो p डिवाइड a टु दि पावर n स' बेनिफ्राय जोङो सिगांनि फर्मुलाफोरखौ नोंथांमोना बिजाबाव थानाय फर्मुला थिरांथि 9 आरो उनखान्थि 3 खौ नायब्लानो जाबाय बेनिफ्राय जोङो p डिवाइड a टु दि पावर 1 बेयाव इनटु जागोन बेनिफ्राय a टु दि पावर
2 डट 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 a to the power n सिम जोङो बेबायदि मोनबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट जों मा खालामगोन दा p डिवाइड a to the power 1 बेनिफ्राय कमा p डिवाइड a to the power 2 कमा बिदि जालांबाय थागोन अप टू बे जागोन p डिवाइड a to the power n सिमहालागै जागोन बेनिफ्राय जोङो आरो जोबथारनो मा मोननो हायो p to the power n डिवाइड बाय a to the power n आरो बे जागोन n is greater than n equal 1 जों बेखौ लिरनो हायो स' बेनो जाबाय बेनि फोरमान खालामनाय आरो जोबथारनो लिरना होनो हायो फोरमान जाबाय आरो नोंथांमोना बेखौ फोरमान जानाय खालामनायनि सिगां नोंथांमोना बिजाबाव थानाय थिरांथि 9 आरो उनखान्थि 3 खौ नायब्लानो जाबाय अब्लानो बेखौ माबोरै फैदों बेफोर गासैबो बुजिनानै मोनगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट फैबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार जों 5 खौ नायनोसै बेवहाय कुइसन नाम्बार 5 आवबो बिदिनो सेम जोङो फोरमान खालामनांगौ थामहिनबा मा होनना जथाय अनजिमा होननानै जों फोरमान खालामनांगौ आरो बे कुइसन नाम्बार 5 आव इसारा होखानाय दङ स' इसारा होयोब्ला बांसिन गोरलैसिन जायो स' बेनिखायनो जों गिबियाव मा होनाय दं बेखौ लिरगोन ला होनाय दं बेवहाय मा होनाय दङ n to the power 4 plus 4 होनाय दङ आरो जेराव n is greater than n equal 2 होनाय दङ थामहिनबा नैबे n नि माना मा जायो n नि माना जाबाय 2 निख्रुइ देरसिन जानो नांगौ आरो एबा बेजों इकुवेलबो जानो हायो होननानै बुंनाय जादों आरो दानिया जों नैनिफ्राय जोङो मा मोननो हायो बेनिफ्राय n स्क्वायर जों लिरनो हायो प्लास आरो बेनिफ्राय जोङो 2 स्क्वायर जों लिरनो स' बेनिफ्राय नेक्स्ट बे फैबाय स' बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बेनिफ्राय मा लिरनो हागोन स' मबाइलनि फ्लाक्सआ एसे माने प्रब्लेम जाबाय थादों मोफ्लाबलाय माबालाय बिदि बेनिखायनो एसे गोमोरलाय बा जोंलाय बिदि नुबाय थादों नोंथांमोना बेनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना मोजाङै सिनायनो हाब्लानो जाबाय बेनिफ्राय n स्क्वायर प्लास 2 स्क्वायर बेनिफ्राय जोङो आरो मा लिरनो हायो स' हिन्ट्सनि बेवहाय इसारा होखानाय दङ स' इसारानिफ्राय जोङो डाइरेक्टलि मोन्थिखायो आरो जों बेखौ लिरनोबो हागोन बिदि स' बेयो जागोन n स्क्वायर प्लास 2 होल स्क्वायर बेनिफ्राय माइनास 2 इन्टु n स्क्वायर इन्टु 2 आरो नैखौ नोंथांमोना गिबियाव बेखौ सेफायनो हायो सेफायब्ला जों बेखौनो मोननो हागोन n स्क्वायरखौ n स्क्वायर बेनिफ्राय स्क्वायर मोननो हागोन बेनिफ्राय प्लास 2 इन्टु n स्क्वायर इन्टु 2 प्लास 2 स्क्वायर आरो बिथिं मा दङ माइनास 2 इन्टु n स्क्वायर इन्टु 2 थामहिनबा नै मोननै केन्सेल थांबाय आरो जोंनि सानैखौनो जों मोननो हादों स' बेखौ आं एक्सप्लेन खालामना दिन्थिदों नोंथांमोननो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो दा नैबे मोनसे फर्मुला जाबाय बे जाबाय a स्क्वायर माइनास b स्क्वायर बे फर्मुलायाव बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा लिरनो हागोन दा स' बेनिफ्राय जोङो बेनिफ्राय उनाव जों मा लिरनो हायो बे जासिगोन n स्क्वायर प्लास 2n बेखौ जों मोननो हागोन आरो जोङो n स्क्वायर प्लास 2 माइनास 2n जों बेखौ मोनबाय थामहिनबा जोंहा मोनसे फर्मुला दंखायोमोन a स्क्वायर माइनास b स्क्वायर बेखौ सेफायब्ला जोङो मा मोननो हायो जोङो a प्लास b आरो a माइनास b दा बे फर्मुलायाव जों लांदों बेखौ स' बेबायदि जाखाबाय बे आरो जों नेक्स्ट मा लिरनो हायो जों बेखौ साजायना लिरनोसै बे जागोन n स्क्वायर प्लास 2n प्लास 2 बेनिफ्राय नैबे जागोन n स्क्वायर माइनास 2n प्लास 2 जों नै 2n नि पजिसनखौल' चेन्ज खालामदों स' बेनिफ्राय जोबथानायाव लिरनो हायो देयारफर n टु दि पावार 4 प्लास 4आ मोनसे बेवहाय लिरनो हागोन जथाय अनजिमा होननानै जों दिन्थिबाय स' बेनो बे कुइसन नाम्बार 5 नि एन्सारमोन बेनिफ्राय आद्रा थानाय कुइसनखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय